फैगौ 25, 26 आरो 27 फेब्रुआरियाव जोंनि जिथु जानो गोनां नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमा बे जथुमाया जोङो गासिबो लाहार फाहारा सोलिजोब्बाय जाजोब्बाय गासिबो जिथु स्टेज पेन्डेलनि खामानि आरो बेबायदिनो गोबां बिथिङाव जेरै भलिबल बादायलायनाय गिला बादायलायनाय बेफोरनि जिथु ग्राउन्ड बेफोर गासिबो जाजोब्बाय थानायनि थाखाय जिथु एकमडेशन जि थानांगौ जिखिनि जायगा बेफोरबो गासिबो थामथिम जाजोब्बाय गासिबो रेडि जाजोब्बाय जोङो नैबे दा जेराव दंबाय थायो बे जाहैबाय फ्लेग हस्टनि जायगा बे फ्लेग हस्टनि जायगायाबो गासिबो फ्राय जाजोब्बाय डेक'रेशन जिखिनि एसे दङ बेखौ खालामबावनांगौल' एसेल' थाबाय जायखिजाया टाइमाव जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन ओंखायनो जोङो अराय जिथु बुहुमनि बर'फोर गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि जिथु जानो गोनां 90 खेब खौसेथि बर' सुबुं आफादनि जखनथाइ बे जखनथायाव बाहागो लाफैनो थाखाय कार्बि आंलं इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशननि जानानै जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय जोङो जायखिजाया 25 फेब्रुआरियाव जागायजेनगोन बे 25 फेब्रुआरि खालि गासैबो डेलिगेट्सफोरा जमा जाफैजोबगोन बिनि अखानायैनो जोंहा बेदिनो गोबां आलासि दङ बेयावबो मोनसे अपेन मिटिं दं एबारनि बे खेबाव इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशननिया मोननै अपेन मिटिं जागोन बे मोननै अपेन मिटिङावबो जोङो गासैबो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय मानोना 26आव फैनानै जोंनि माखासे गोबां डेलिगेट्सफोरा एसे गोजाननि माखासे डेलिगेट्सफोरा थांफिननो जिहेतु उसुबिदा जागोन बिनि थाखायनो जोङो 26नि जिथु सान आरो मोना बेयाव ओंखाम जाहोनानै अराय रायजो राजाखौ जोंनि बे माखासे जों जिथु जायगा बानायनानै दोननाय एकमडेशन बेयाव जोङो दोनगोन आरो बेजोंनो लोगोसे 27नि जिथु जानो गोनां अपेन मिटिं बे अपेन मिटिङावबो जोङो जोंनि जिथु 26आव फैनाय रायजो राजाफोर बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय जोङो जोंनि जानानै बा इउनाइटेड बर' पिपलनि जानानै खावलायबाय जाहाथे नोंथांमोना नैबे जिथु जानो गोनां एबारनि जारिमिनारि जखनथाइ बा जिथु कनफारेन्स बे कनफारेन्सआव फैनानै बाहागो लाफैलायो मानोना जोङो एबारनि जिथु कनफारेन्स बे कनफारेन्सआव जोङो नेपालनि बर' बांलादेशनि बर' गासैनिफ्रायबो जों माने कनसेन्ट मोनबाय बिथांमोना अलरेडि फ्लाइट टिकेटखौ लाखाजोब्बाय बे खैदिनावनो फैसिगोन बिथांमोना सासे स्कलार बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जों माबायदि थांनानै थानांगौ जोङो माबायदि रोखोमै दा बर्थमान दङ जोङो आरो उनहालागै जोङो इउनाइटेडलि जोङो पलिटिकेल स्ट्रागल बा बर' जाथिनि जिथु माने खैदां